नै लोगोफोर जोंनि लकेलनि पाटगाव बाजारनि अमा बाजारा नै अमा बेसे दाम 12 बुन्दि ना बुन्दा बुन्दिनो लोगोफोर बियो 1200 बेनो 1200 नै 1200 बुन्दि बिलाय माबादि बुन्दि 1200 बेयो 1200 बिलाय बिसिबां बुन्दा ना बुन्दि बुन्दा बिसानानो बुन्दियालाय हा बुन्दिया बेसेबां नांदों 2000 हरनोसैलां 2500 होनदोंमोन आं 2000 नो 2000 लायना लायो आं बक्स खालामनो ब्लग नै 2000 नि अमा 2000 नि बिराद खम जोंनि पाटगाव बाजाराव नै बुन्दा आरोना बियो बुन्दा 2000 खास खालामलांनो हागोन आरो औ बरिया देरगोन अमाया ओमफ्राय नै ओरैबो दंलाजोबो आरोना नै बेलाय बेसेबां खिन्थादो खिन्थायानो बेखौ दामखौनो नै बिसोरो गासिबो लोगोफोर जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि लकेलनि पाटगाव बाजाराव माने फैदोंमोन आरोना ओमफ्राय अमा बाजारखौ नायदोंमोन ओमफ्राय दायो अमा बाजारा माने दाम खमनि मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जायहा माने अमा फिसिनो गोसो माने लांनानै फिसिनो हागोन आरो ओमफ्राय दामा दा खमथार जोंनि पाटगाव बाजाराव माने बुन्दाफोरखौनो माने 2000 गाहामनि 1800 गाहामनि मोनदों आरो ओमफ्राय बुन्दिफ्रा बिदिनो 1100 1000 1200 नि मोनदों आरो ओमफ्राय दाउ बाजारखौ आं खिन्थानोसै नै एसे दाउ बाजार दंजोबो नै दाउ बाजार 250 नि बेयो 250 दा हांसो दा 400 दाल 400 टाका दालनो हांसोआ 250 खोथाखौथ' बर'दा 200 रुपिस 200 only दंलाजोबो नै दाउआ आणि हांसो समोदे हांस किमान तो आणि नाही दोन बारो किमान जोरा साराय 300 नो जोरा आरो 350 बेनाबो आदैनाबो फारौआ 350 जोंनि लकेलनि पाटगाव बाजारनि बियो दा हाथाय नालाय दिनै शुक्रबार हाथाय जादों ओमफ्राय आं दा नै नायजोबगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दाउ मानि खासि नामा बेयाव खासि बेसेबां बे आदा औ 700 हरगोन नै ओमफ्राय जाय बिथांमोना दुर्गा फुजानि खेला होनो नागिरदोंमोन माने जोंनि पाटगाव बाजाराव माने बिराद खम मोनो आरोना लोगोफोर दिनै हाथाय नालाय शुक्रबार माने हाथाय जायो लकेलनि माने पाटगाव बाजार आरो बे दंजोबो नै गोसोबादि बासि लांनो हागोन आरो ओमफ्राय केजि हिसाब हरो ना मायो केजि हिसाबा 400 जाहैबाय लोगोफोर जाय बिथांमोना खेला होनो गोसो दङ माने गोसोबादि फैना लाफैनो हागोन आरो नै जोंनि पाटगाव बाजाराव लकेलनि बियो ओमफ्राय नै बे हांसो दङ जरा किमान हांसो दा 700 টাকা জোড়া রে 700 600 জোড়া ইমান উড়ো 700 যায় নাকি কম না দিব আরো কেমন করে নিবেন না নিয়ে যান 700 600 जरा आरोना लोगोफोर बियो 700 आरो 600 जरा ओमफ्राय नै हांसोआ मेरला दं आरोना दा दुर्गा फुजानि खेलानि थाखाय माने गोबां लाबोदों आरो जरा किमान देखो कोना आरो एक बार को 700 जरा 600 जरा जाहैबाय आरोना लोगोफोर बे दामा ओमफ्राय ओरैजायबो नै बेसेबां बिसोर दाउआ
100 बे गिदिरालाय 350नो खमानो ओमफ्राय जाय बिथांमोना जोंनि फातखौ 280 बे 280नो दाउआ नै राफोर जोबथार नै 290नि लाला जोब्बाय नै सोरबा निसिनाखि जोंनि लकेलनि फातगाव बाजारखौ नायबाय आरोना ओमफ्राय आङो दाउनि बाजारखौबो खिन्थाबाय अमानि बाजारखौबो खिन्थाबाय हांसोनि बाजारखौबो खिन्थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा बाजाराव बेरायबावनोसै नोंथांमोननो जा हायो आङो मा नुयो आं नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामसै आरोना लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो माने दिनै शुक्रबार बाजार नालाय जोंनि लकेलाव माने लकेलनि फातगाव बाजाराव माने हाथाय जायो नालाय दिनै शुक्रबाराव सप्ताहित बाजार आरो शुक्रबाराव डाइरेक्ट फ्राइडेआव जायो आरो दा नै नायलांबाय थादों माबायदि बिहिर जायो दा नै दुर्गा फुजानि गोबां ड्रेस बायसाव जोबदों आरोना लोगोफोर नै दायो ओमफ्राय आं नोंथांमोननो बेसेबां बिहिर जादों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामसै आरो लोगोफोरनि नायलांबाय थादो जोंनि खाथिनि लकेलनि फातगाव बाजार आरोना बियो हाथाइसालि गोबां बिहिरनाय ओमफ्राय जों दा मैगं बाजाराव थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो 120 का माल एकदम 120 का माल जोंनि फातगाव बाजारनि हाथाइसालिनि माने बियो मैगं बाजार आरोना लोगोफोर नै मा मोनो मा मोना नै हाथाइसालियाव नै मैगं बाजार आरोना बियो जोंनि फातगावनि नायना लानो हागोन ओमफ्राय गाबोनहाय दुर्गा फुजा जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बैनो जोंनि लकेलनि फातगाव बाजारनि दुर्गा मुथि दोनग्रा मन्दिरा बैनो आरोना लोगोफोर बेहायनो गाबोन मुथिखौ लाबोगोन आरो आदा माबोरै दं आलुफ्रा बेसेबां केजियाव सामब्रामा बेसेबां केजियाव 30 थाखा सामब्राम गोजाया 30 थाखा केजि आलुआ 25 थाखा केजि कफि लांसै ओमफ्राय नै आयौ आबैयाबो मा फानफैदों आबै बेखौ फानखांबाय माखासे फानखांबायनो आबैया माने जोंनि गामिनि आरोना बियो मैगं फानफैदों जोंनि लकेलनि फातगाव बाजाराव हाथायाव दे आबै ओमफ्राय नै कफि बहा मोननांगौ कफि गैया दा बै खादाना नङा बै खादाना सिथा केरेलासो कफि नै लोगोफोर नायना ला जोंनि फातगाव बाजारनि हाथाइसालिनि मैगं बाजारखौ मुला किमान केजि 20 केजि नो 20 टाका केजि मिठा আছে ना मुलाटा मिठा ना एकदम मुला दं बायदिसिना दं आरोना लोगोफोरनो लाव दं पटल दं मा दं आरोना नै नायसिजोब लोगोफोर नायसिजोब नै बाजाराव माबायदि बिहिर होंगो दोंगो जायो पुराबो ओमफ्राय नै जोंनि फातगाव बाजारनि माने मा होनोब्ला बिदिखौ खामार नै लोगोफोर जोंनि फातगाव लकेल बाजारनि माने नै सिखा रुवा दाग्राफोर दखाना नै मोजां दंथारो नै सिखाफ्रा बिदिया बेसेबां 350 नै बिदिया लोगोफोर नै मोजांथार एटा खंखायटा 400 वाव मोजांथार এটা কোকরি স্প্রিং নাকি কিমান ইঞ্চি itu 12 ইঞ্চি কিমান যায় দামটা 1800 नो लोगोफोर 12 इन्सियाव फुख्रिया नोंथांमोन आङो देखायनोसै नै वाव कुलिबो नागारि रे
र' नायनि लोगोफोर माबायदि नोंथांमोना शेयार खालामनोसै भिडिअनि गेजेरजों नै 12 इंचि ना 11 बियो जाबाय 11 इंचि लोगोफोर ओमफ्राय दामा बेसेबां दाम 1500 नो लोगोफोर बियो 11 इंचिया जाय जाय नांगौ जोंनि पाटगाव बाजाराव फैनानै लांफैनो हागोन आरो ना नै लोगोफोर सिखा रुवा गासिबो मोजां मोजां दंजोबो दे बायद' थाक आयो जानायनि हाबाफारियाव फैलायबाय नै लोगोफोर जानोसैलायनो गुबुननि जानोसै खिस्रिजों अमाजों संबानो जायोमोन नै मादैमोननि फिथा दखानाव हाबबाय जोङो ओमफ्राय जों दा जासिगोन आरो ना ओमफ्राय ओरैजाय गोबां मानसिफोर जादों आरो ना जाबाय नै मा मा जाखो बुगुनि दावदै दं दावदै फिथा बानलु बाथोन जोंनि लकेलनि पाटगाव बाजारनि दख'ना अफार होनायखौ खिन्थानोसै जोंनि बर'निनो दखान आरो बे बर'नि दखान होनाय आरो बे लकेलनि दख'ना दखान आरो लोगोफोर ओमफ्राय गोसोबादि बासिना लांफैनो हागोन ओमफ्राय नै आं दा सोंनानै लानोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो आं नोंथांमोननो जोंनि लकेलनि पाटगाव बाजारनि बर'नि दख'ना अफार होनाय दखानखौ आं नोंथांमोननो खोन्थानो नाजानोसै नै दायो नै मोजां मोजां दङ नोंथांमोना नैबे जाहैबाय 300 नो लोगोफोर दुर्गा फुजानि अफार ओरै फारसेथिंजायनिया 400 र' आं बेक केमेरा खालामनि ओमफ्राय नै लोगोफोर 400निया नै दख'नाया अफारा 400नि जोब बियो नै बे ओरैथिंजायना 400 जोब ओमफ्राय फैनानै बायबा एसे खम मोनबावनो हागौ आरो लोगोफोर नै नायनानै सोर सोर पसन्द जायो माने बायना लांफैबानो जाबाय आरो दुर्गा फुजानि बाम्पार इउटुबार दं 400नि ओमफ्राय नै आब'मोन आनैमोन बाजैमोन माने बायदों आरो लादो आनै लादो दामखौ खमायगोन मानो खमाया जानो एसे फसायनाय बादिलां ओमफ्राय नै बिसोरो 250नि 300नि आरोना लोगोफोर सोर सोर फसायो माने बायना लांफैबानो जाबाय आरोना दखानदारखौ खिन्थानोसै आरोना लोगोफोर सोरनि नैबे आदैनि ओमफ्राय माबायदि दख'ना नांगौ नै गोसोबादि फसायना लांफैनो हागोन आरो खुन्दुं दङ ओमफ्राय नै मा दख'ना बेलाय बिराद मोजां जाखाबाय आरोना लोगोफोर नै गोबां बायदों बायग्राफ्रा बायगासिनो 300 थाखानि नै 300 थाखानि लोगोफोर दख'नाया नायना लादो फिथा आरो नै बानलु बाथोन लोगोफोर जानायखौल' नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय लोगोफोर गाज्रि जामोन जानायखौ खिन्थानाय जाबाय आरो ओइ दुर्गा फुजानि स्टेज साजायनाया नायना लादो लोगोफोर नै वाव जोंनि पाटगाव बाजारनि दिनै हाथाय जादों आरोना शुक्रबार दिनै साहा लोंग्रा बायनांगौ फेमास साहा लोंग्रा लागोन नामा लोगोफोर दुर्गा फुजानि ड्रेस बायसावजोबदों नै पाब्लिकफ्रा नायना लादो आरोना नै गानग्रा जोमग्रा देलायग्रा बायना लादो आरोना दुर्गा फुजानि गस्ला दखान लंपेन्ट दखान गासिबो दखानावनो नै मानसिया बुंजोबनाय लोगोफोर नै नायना लादो आयौ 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 आजां गाजां बिहिर आरोना लोगोफोर नै नै ड्रेस बायस'जोबनाय ड्रेस कि ड्रेस नै होंगो दोंगो बायग्राजों बायग्रा एकदमबारे बिहिरजोबनाय फाग्ला बायदि मानसि आयौ गिलु बालु नै र' आं नोंथांमोननो दिन्थिनो लांनो नाजागासिनो नायलांबाय थाब्ला जाबाय आरो नै आयौ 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 नै ड्रेस बायग्राजों बायग्रा होंगो दोंगो नै बिहिरानो बिहिरजों आरोना नै दखान मोनफ्रोमबो नायना लादो लोगोफोर नै एकदमबारे आयौ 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 नैबे फिल्डआव दिनै 30 सेप्तेम्बर ना लोगोफोर दिनै ग्रेन्ड फाइनाल जागोन आरोना लोगोफोर दिनै फाइनाल जागोन गामियारि जोलुर बादायलायनाया ओमफ्राय नोंथांमोननो आङो दा नेक्स्ट भिडिअआव खिन्थानाय जासिगोन आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नेनानै थाब्लानो जाबाय आरो
लोगोफोर आं दा न'आव सफैबाय ओमफ्राय आङो जोंनि लकेलनि पाटगाव बाजारनि हाथाइसालिखौ आं नोंथांमोननो बारा मोजाङै दिन्थिजोबनो हायाखैबो जानो हानाय बेनिखायनो आङो नोंथांमोननिखौ आं सरि बिबाय ओमफ्राय जायफोरा दिनै आंनि गोदान भिडिअखौ नायदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार आरो भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालामनानै होलांब्लानो जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन